मिर्जाराजापुर काठालिया कन्स्टिट्युएन्सि प्लस मिर्जाराजापुर काठालिया ब्लकनि अंगै अतिसरी मुरासिंपारा बाजाराव जों बाजार सभा खालाय लेखा बाजार सभायाव मटामटी बर' काहाम मानजाखा आं जतनि फिसिं खाबाय खुबाय काहाम याफारै बसखानि 24 तारिख को खुमलुंग जे कतर जमाय दंनाय चिनि मथानि जे कतर जमाय दंनाय आरो थांनाय जत एलाकानि ताखौ बुखौ मा फानो मानजागना बागै आं कय हरजावो ताई बसखानि 27 तारिख सामुक सरावबो कतर चिनि कायसा जमाय दंनाय आरो चिनि सार अनिमेश देवबर्मा भाई मानजा फैनाय के सार रंजित भाई मानजा फैनाय आबनि बागै एलाकानि बरक रक जत मा फानि फैसिं आं कायसा कबंमं ग जमायाथ थाङै मानजाग्रानि बान्दा